क्लाबनि बानजायनायाव नैबे बड'लेण्ड मार्केटनि फिल्डआव फुटबल खेला जाबाय थानाय दिनैहाय जोबथा एबा फाइनेल गेलेनाया जाबाय। बेहाय सासे बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों, मा फोरमायगोन? बेहाय आं मिथिनायाव थारमाने बे टाइगार जायनाखि स्पर्टस क्लाब सरलपारा, बे बड'लेण्ड सुपार मार्केटनि फिल्डआव जायनाखि लकेलनिफ्राय अर्गेनाइज खालायबाय थानाय बे खेलाया, बेवहाय मोनसे बेखौनो फोरमायनो लादों जे बे ओनसोला भुटान आरो इण्डिया एकदम नांजाबनानै मोनसे बर्डार एरिया। बेवहाय गोरिब थाखोनि गोबांथार माने जोंनि माहारिफोर थायो आरो बेहाय जोङो गासै हारि हिसाबै बर', राभा आरो नेपालि आरो आदिबासि, बे बेसिकेलि बे मोनब्रै जाथियानो जोंहा बे जायगायाव बांसिन दङ। आरो जों होननो थाङोब्ला बे जायगाया खोब गोदोसोनाय। बेखायनो दानि जुगाव, दानि समाजाव स्पर्टसआ बहुद माने डेभेलप जाबाय, बहुद गोजौआव दावखोबाय। बेखायनो जोंनि अर्गेनाइजारफ्रा बेखौ मोनसे जोंनि जेनेरेसनखौ मोनसे माने स्पर्टसनि लाइनाव मोनसे थुलुंगाखांनाय, ओनसोलनि जौगानायनि फारसे बिथांमोना सिन्था खालायनानै बे गेलेनाय बा फुटबल बादायलायनायखौ बिथांमोना बानायदों। बे हिसाबैनो जोङो दाखालि थांनाय जायनाखि अपेनिं खेला, बेवहायबो हांख्रायनानै लाबोदों आरो नैबे फाइनाल खेलायावहाय जोंनि आगोलनिनो चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथां सारा सौफैनांगौ दंमोन। बिथाङा गोबांथार जाहोननि थाखाय सौफैनो हादिया। बेखायनो आंखौ माने खाथियाव मोननायलाय आंखौनो थिनहरनानै बिथांनि जथ' माने दायथ', बे दायथ'खौ आं दिनै जोंनि गासै मावथि बिथांमोनखौ लानानै आङो फालन खालायबाय। आरो बेखौनो आङो खावलायगोन, बे दिनैनि फुटबलनि दारै जोंनि बे ओनसोलनि गासै थासारिखौ होन, गासै जोंनि हारि माहारिखौनो होन, जोङो जाहाथे सान्थि भाबै, गोजोन भाबै जों मोनसे माने जोंनि गेजेराव मोनसे सान्थि, एकथा, मोनसे ब्रादारहुड, बे सोमोन्दो थालायनायनि गेजेरजों एकदमबारे सान्थि परिबेस लाबोनो हायो आरो जों मोनसे उन्नति बा डेभेलपनि मोनसे खामानि मावलांनो हायो, जोंनि समाजखौ मोनसे साबखांनाय लाबोनो हायो, बे जिनिसखौ फोरमायदों।